हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना। नै दिनै माने हाग्रामा सारा हेलिकप्टारजों दावबायनो ओंखारलायबाय। दिनै बबेनिफ्राय बबेसिम बिरगोन माने जेबो मिथिया आरोना। दा उदालगुरियाव माने लेन्डिं जागासिनो हेलिकप्टारा, नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय। बोजोंनिफ्राय बोजा गिदिंगोन माने बिरगासिनो, ओरैनिफ्राय ओरै बिरथिंगासिनो। लोगोफोर नायलांबाय था आरोना, जोबजासे नाय।